खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। गुवाहाटी सिटी बासनि थाखाय मैया 1 नभेम्बर खालारनिफ्रायनो डिजिटेल प्रिन्टेड टिकेट होनो थाखाय खुंथाया गोनांथार खालामदों। मैयानि सानाव डिजिटेल टिकेट प्रिन्टिं मेसिन गैयै सिटी बासखौ जिला हान्थामेला बिफाना सिग्रोमनानै फाइनबो होदों। दिनै नैथि सानाव गुवाहाटी नोगोरमायाव खारनाय सिटी बासफोरनि गेजेराव खायसे सिटी बासनि कन्डाक्टर एबा टिकेट चेकारआ जारलायाव गोग्लैदों। बेनि जाहोना जादों डिजिटेल टिकेट प्रिन्टिं मेसिननि मोजाङै सालायनो हायैनि जाहोनाव गोबां कन्ट्राक्टरफोरा आथिखालाव डिजिटेल मुगाजों खाब जानो हायै आरो डिजिटेल टिकेट प्रिन्टिं मेसिननि फोरोंथाय मोनैयाव जारलायाव गोग्लैनांदों। जियानो जाया माने नोंथांमोना गुवाहाटी सिटी बासाव दावबायबा डिजिटेल प्रिन्टिं टिकेटखौ दानिया मोननो हासिगोन। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।